राइजिंबड'ल मावख'आव हरखाब सिखाव खावनाय जाथाय सिखाव खावनो फैनानै सासे दुथाङा हमजाना हरनि समावनो गोजाननि आलासि आलदा बानायनोसो फैदों बे सोरनि केमेरा सानदों नों मिथिगौ नों आंबो मिथिया होमबा बानायनो जाम्बा सानदों नों बे निउस रुमखौनो मिथिगौ मोसौ राइजिं अफिसाव नों फैनानै माबायाव डाइरेक्ट अफिसावनो फैनानै खावजोबनो नागिरदोंमोन नै प्रिन्टार बे केमेराया सोरनि सानदों नों बुरबाव आदा चेक बानायनो बेयाव सोरनि बे आदानि ब्रानि बावथायना आदा नों वाइडलै वाइडनिफ्राय फैनाय नोङो प्रिन्टार खावदोंमोन आं ओरै माबा सिथागुरिनि क'क्राझार सहराव खनले सिखाव खावनाय जाथायखौ खोनानो मोनगासिनो दं थांनाय समाव सासे सुबुंनि लाख रां खावना लांनायनि जाथायनि उनाव फिन आरोबाव क'क्राझार राइजिंबड'ल मावख'आव सिखाव खावनाय जाथाय नंगौ दिनै हरनि 9 रिंगासोआव क'क्राझार सहरनि फाग्ला बाबा मन्दिरनि साखाथियाव थानाय बर' खौरां बिजों राइजिंबड'ल निउज स्टुडिअ'नि थाला देखावना केमेरा गंनै प्रिन्टार गंसे आरो गुबुन बेसाद गासै 2 लाख रांनि बेसेन गोसा आगजुफोरखौ खावनानै लांनो नाजानाय समाव राइजिंबड'लनि गाहाय सुजुगिरिया सलाद मोननानै सिखावा खारखुमानो नाजानायाव दरखंआव थाबैनो बेंथेना हमनो हायो आरो स्टाफनि सुबुंफ्रा सिखारना फैनानै खावनाय बेसादफोरखौ सिग्रोमना खौरां बिजोंनि गोनांथि आगजुफोरखौ बोखांनो हायो हमजानाय सिखावा गावनि मुंखौ तितागुरि गामिनि धनन्जय ब्रह्म होनना बुंथिदों बेनि उनाव क'क्राझार पुलिसनो खौरां हरनाय लोगो जाथायथिलियाव पुलिसा फैना सिखावखौ हमना लाङो बेखौ आन्दाज बेयाव मा दं नैबे मा बुस्थु बेलाय जोंनि आर'नाइ गोदान बायनानै लाबोनाय दाख्लै मिनि बालाखौ जों लाबोबा बरायनो होननानै आर'नाइखौबो नोङो मानसिया एसे बे सार्जार बाइकखौ नायलाय बाइकखौ नायजोब मा दं पकेटआव नाय चेक बानाय चेक बानायलै चेक बानायदों मा चेक बानायजोब साबि देखावनाया नैबे बिराद जायगायाव हाबनाय बियो न'निसो बिराद जायगायाव हाबनाय बियो नै बेलायथो बिजोबनै बेथ' आंनिसो गेटनि सिखावनि माबाखौ जों मिथियो चेक बानायजोबलाय मा दं नोंनि होननाय मा बुस्थु दङ माबालाय पकेटआव नायलाय मा दं नायलाय आरो बै मा गोदोनायाव मा बैफोरो बेनि जेबो बुस्थु गैया बेयाव सेस खावजोबनाय नों अबेनि होनदोंमोनलाय मानसिया नों बेयाव हरनि दा एसेबां जाखो 2टा जासिगोन नों बेयाव सिखाव खावनो फैदों बुरबक फैयाखैबा बेफोरखौ मानो सोना लादों नोंलाय बानायनो बेयावनो दंखायो माथो बे मोसौ भिडिअ नोङो मारिना फैनाय दखानाव सोरनिबा नै आंनि सेभिंसो बियो सेभिंस गैयालै आदा बेस केमेरा खावजोबदोंमोन राइजिं माबाखौ बियो आंनि जादों आं आवाज खोनागासिनो दङ बिराद थाल लाखादों आं फुरा सोरबा दं दै साननानै एकदम सिखारथारबाय आं साला वैजात दिरुनलाय मा दं ओरै इयाव फै साङाव फै आलदा बानायनोसो फैदों बे सोरनि केमेरा सानदों नों मिथिगौ नों आंबो मिथिया होमबा बानायनो जाम्बा सानदों नों बे निउस रुमखौनो मिथिगौ मोसौ राइजिं अफिसाव नों फैनानै माबायाव डाइरेक्ट अफिसावनो फैनानै खावजोबनो नागिरदोंमोन नै प्रिन्टार बे केमेराया सोरनि सानदों नों बुरबाव आदा
चेक बानायनो बेयाव सोरनि बे आदानि ब्रानि गथायना आदा नों वाइडलै हो वाइडनिफ्राय फैनाय नोङो प्रिन्टार खावदोंमोन नै आं ओरै माबा सितागुरिनिमोन নালাগে আমার ভিডিও করব নালাগে থানাতে যাও হিয়াকে থানাতে যাও বান্ধিলে যাব না এই আমার সব যাব আর দৌড়িব পারে রাস্তা দম আছে मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।